खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं हेलिकप्टार बेरफ्रुनानै सानै सुबुङा जिउ गोमादों। बे जाथाया जादों मैया मंगलबार खालि सोनाब नरवेआव। बे जाथायाव ट्रन्डीमनि सा-सानजायाव थानाय बार्डेल मिउनिसिपालिटियाव फुंनि गेजेर समाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव 3 बाहागोनि सुबुंफ्रानो जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। बे हेलिकप्टार बेरफ्रुनायनि जाहोनखौ दासिम मिथिनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं 52 साफुन बिखबआव 676 ग्रामनि हेर'इन ड्राग्स मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला करीमगन्ज जिल्लानि आसिमगन्ज ओनसोलाव फाथ्राखान्दी पुलिस थानानि सिङाव थानाय समबार मोनायाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हेर'इन ड्राग्सनि बेसेना 5 कौटि जागोन होनना करीमगन्ज जिल्लानि एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस फार्था प्रतिम दासआ फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं जम्मु आरो काश्मीर स्पर्ट्स काउन्सिलनि बानजायनायाव श्रीनगराव खुंफुंनाय खुंगा 31थि सिनियर उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव आसाम हान्जानि गेलेगिरि नबजिता बर'आ गल्ड मेडेल आरो सानमा ब्रह्म आरो अल्पना बर'आ सिलभारनि मेडेल मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि श्रीनगराव 28 अक्ट'बरनिफ्राय 2 नभेम्बरसिम खुंफुंजानाय खुंगा 31थि सिनियर उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव आसाम हान्जानि सा 40 गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं नोंथांमोनहा गोबां ससियेल मिडिया आरो निउज पर्टेलफोराव नुनो मोन्दों एबा खोनादों पुलिसनि गाज्रि हाबानि सोमोन्दै। नाथाय बे बाराव नुनो मोन्दों खाखि खसाबनि आन्दोआव थानाय सुबुं अनफावरि पुलिसनि महर। जाथाय जानाय जायगाया बे आसामनि त्रिपुरा फोनांजाब थिन'खाल दालां। बे दालांनिफ्रायनो सासे सुबुङा लङाइ दैमायाव बाज्रुमनानै थैनो नाजायो। नुग्राफोरा गोबां नाथाय रावबो बोखांग्रा रावबो गैया होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे समाव खौरां हरनाय जायो फाथ्राखान्दी पुलिसनो। बे समाव लोगो फाथ्राखान्दी पुलिस थानानि असिनि दैदेननायाव नुजाथि होयो पुलिसनि मोनसे हानजाया। बे पुलिस मावख'गिरिनि मुङा जाबाय समरजित बसुमतारी। थासारिखौ गाज्रि नुनानै पुलिस मावख'गिरि बिथाङा पुलिसनि इउनिफर्मखौ खुनानै दैयाव बाज्रुमनानै सानस्रिलांना हमथाहोयो। दैयाव गोदोलांनो लानाय सुबुंखौ आरो हारसिंनो रुगुङाव लाबोनो नाजायो। उनाव पुलिसनि माखासे सुबुङाबो पुलिस मावख'गिरि सुबुंखौ बोरियाव बोखांनायाव मदद खालामो। जोबथारनायाव सुबुङा थैनायनिफ्राय रैखा मोनो। दैयाव दालांनिफ्राय बाज्रुमनानै थैनो नाजानाय सुबुङा फाथ्राखान्दी थाना सिंनि बैथाखालनि 48 बोसोरनि महन थान्थि। मख'जाथावदि आथिखालाव करीमगन्ज जिल्लानि फाथ्राखान्दी पुलिस थानानि असि समरजित बसुमतारीनि न'आ तामुलपुर जिल्लानि जाब्रांपारा गामियाव। समनि रादाब पर्टेल चेनेलनि बिगोमा सुक्रजित बसुमतारीनि बिदा समरजितनि बाख्नायथाव हाबा मावनायखौ आसाम पुलिसनि डिजिपिआ गल्ड मेडेलजों दुंब्रुदै बरायो। बाथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय एबसुनि सुबुं सांग्रांथि रेलिखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै बेखेवना होबाय। मख'जाथावदि बे रेलियाव बाहागो लाना बुंदोंदि बिटिआरनि दफाफोरा मावफुंजायाब्ला एबसुआ अहिंसा खान्थिजों सोमावसारफिनगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो। दिनैनि बेलासिनि रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।